जिहेतु नोंथाङा गोबाव सम मावबोबाय नोंथाङा निश्चय फुलि बा नार्सारिफोरबोथ' खालामदों जानो हागौ खालामदों खालामनाया आंना बे 6 इयार्स जाबाय खिन्थु आं नै बेनिफ्राय नार्सारि बानायनाय जायाखै मानो होनोबा आंना 6 इयारल' मेच्योर जानांगौ 8 बोसोरनिफ्रायसो 8 बोसोरनिफ्रायसो माने नार्सारि बानाय जायो आरो बिनि थाखायनो आंना जाया नालाय आं मा खालामो माने जायफोरना मेच्योर बिफां ना बिदिनो 8 बोसोर 9 बोसोर 10 बोसोर 12 बोसोर बिसिनि बिगटखौहाय आं लायनानैहाय गोजाननिफ्राय लायनानैहाय माने फुलि बानायनाय जायो आरो दा फुलि नांगौलाबो एभेलेबेल मोनगोन आंनियावहाय नोंथांनियाव मोनगोन आरो मोनगोन आरो बियो आरोखि बेसेना बेसेसो जायो बे फुलिनिया फुलिया बिदिनो आरो माने मासखौ लानानै जायो 6 मान्थफोरना बिदिनो 50 रुपिस ओमफ्राय बिदिनो 8 मान्थसफोरना बिदिनो 60 रुपिस ओमफ्राय ओरै 14 मान्थसफोरनि दङ बियो 70 रुपिस आरो माने गोबां लाङोबा डिसकाउन्ट खालामलायना हरनो आरो माने बिदि फैयोबा बेबायदि आरोखि लाइमोनफोरखौ मा बुंनो सानो जिहेतु जोंनियाव गोबां हा हु गोग्लैसोनानै थायो आबादाव फ्राय गोसो होआ नाथाय गुबुन जायगायाव थांनानै खामानि नागिरनो लुबैयो सोरखारि साख्रि मोननो लुबैयो नोंथांनि एक्सपिरियेन्सखौ लानानै मा बुंगोन बे समाव आं बेखौनो बुंनो सानो आरो माने बयबोलाय जोंनि बर'फ्राबो फरायना फरायबाय जोंबो एसे एनै फरायबाय बेबायदिनो आरोखि माने आंबो माने सिगाङाव बिदिनो हटेल लाइनफ्रावहाय प्राइभेट ओरैनो जब मावदोंमोन ओरैनो माने रुम सार्भिस मेनेजारफ्राव मावबोबाय शिलंफ्राव ओरैनो गोजानाव मावबोना फैबाय ओमफ्राय बे समाव माने आं माखासे समफोरखौ आं सानो आरो दा आं माने बे समफोरखौहाय बै समावनो खाथायोमोनबा बुहुत साबसिन जागौमोन आं बेबायदि सानो आरोखि माने दा लस मोनहरो आरो बेफोरखौ सानोबा माने बिदि दाजाथों माने जाय माने लाइमोनफ्राबो फरायनानै दं साख्रिखौबो होसोगासिनो होसो बेजों लोगोसे माने बे गायनाय आबादखौबो गायदेरनानै लायोबा बांसिन मुलाम्फा मोनगोन आरो माने सर्ट टाइमावनो 1.5 बोसोरफ्रावनो फिथाइ मोनो नालाय 2 बोसोरफ्रावनो बेखौ आरोखि माने न'खर सालायनायाव माबायदि हेफाजाब होदों नोंथांखौ नैबे चकलेट आबादनि गेजेरजों न'खर सालायनायाव होनोबाथ' माने बुहुत मोजां आरो बे आं चकलेटनिफ्रायबो मोनबाय मोननाया ओमफ्राय बुहुत मोजां ओमफ्राय दा आं गयबो मोनबाय दुवेल आं मोनो आरोखि माने बेबायदि आरोखि मोनसे जायगानिफ्रायनो मोननै प्रडाक्ट आं मोनो आरोखि दा बुहुत मोजां मार्केटाव दासान्दि माबायदि जानानै दं बे बेसेना दा मार्केटाव एट प्रेजेन्ट माने आप डाउन जाबाय थायोथ' इन्टारनेसनेल मार्केट नालाय माने बियो गासैबो कान्ट्रियावनो बाहायजायो बे चकलेट होननाया माने लवेस्ट थांब्लाबो 300 आरोखि पर किल' ओमफ्राय एट प्रेजेन्ट दा 600 आरो बियो पर किल' बेखौ गोरान आरो गोथाङैबो गोरान गोथां बेबायदि साइज फिथाइ थाइसेयावबो फाननो हायो फिथाइ थाइसेयाव बिदिनो 50 60 70 80 100सिम थाङो आरो गिदिर गिदिरा ओमफ्राय ओरैनो नों मोननायखौ बिफांनिफ्राय खानानै देखावनानै फाननायखौ बिदिनो माने किल'आवहाय 600 थाखा किल'यै फाननो हागोन आरो दायो गोथाङाव आरो ना गोथाङाव ओमफ्राय गोरानै फोरानोबा ड्राइ फानोबा गोरानाव 1 केजियावनो 1200 1300 बिदिनो आरो 1000 बिदि आरोखि कुवालिटि दङ बेवहाय A ग्रेड B ग्रेड C ग्रेडसिम नायो बे आरोखि